थांनानै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय बायदिनो एनडिएनि दैदेनगिरि आरो बिजाथि जयन्त बसुमतारिया थाद'नाय गैयै बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै क'क्राझार सोहोर राजमेला फोथाराव थानाय नामघर राज मन्दिर आरो गुबुन गुबुन मन्दिर थानसालिफोराव नुजाथि हैनानै आर'ज गाबनायजों लोगोसे नामघर मन्दिरनि सामलायगिरिफोरजों लोगो हमलायनानै फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव भट होनो थाखाय खावलायदों। क'क्राझार नोगोरमानि गेजेराव नामघर मोनसे दं होननानै मिथिबाय थादोंमोन, खिन्थु आङो फैफेरनाय जायाखैमोन। आंनि दाखालि मैया सानसे जाबाय दाखालि आसामनि मन्त्रि जोंहा क'क्राझार लकसभानि बिजेपिनिफ्राय प्रभारि रन्जित दास बिथाङा बे जायगायावनो मिटिं खालामफैदोंमोन। ओइदिन फैनायनि खोथामोन, नाथाय गुबुन मोनसे प्रग्रामनि थाखाय आं फैनो हायाखैमोन आरो बेखौ लानानै नामघरनि दैदेनगिरिफ्रा फैजानो लुबैनाय बिथांमोनहा फोरमायदों आरो आं बेक्तिगत भाबैबो फैनो थाखाय मोनसे नाजाबाय थादोंमोन। दिनै बे फुङाव आङो फैनानै जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय नामघराव भगबान श्री कृष्णखौ फुजिनाय जायो आरो श्री कृष्णआ अबतारी होननानै शास्त्रआ बुंदों। गासै मोन 10 खेब बिथाङा अबतार लाबाय होनदों आरो बे खेबफ्रोमबो अबतार लानायाव बुहुमनिफ्राय दानब दैसोखौ फोजोबस्रांनानै जेब्लाबो धोरोम एबा सैथोखौ गायसननानै गालांदों होननानै मिथिगौ। दा बेखायनो दिनै बे नामघराव फैनानै भगबाननि खाथियाव इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जेन' जों बयनिबो सुबुं माहारिजों लोगोसे गासैनिबो गोसोआव गोजोननाय फैयो, बुहुमाव गोजोननाय अनलायनाया फैयो, लोगोसेयैनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे मोजां मोनसे फिथाइ थायनो हायो। बे खार'नावबो आङो बेयाव नुजाफैदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव रायजो राजानि गेजेराव हाबनाया बेसेबांखिनि आवगायनानै दं, बेसेबांखिनि जाफुंसारदों? बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव आङो थांनाय मार्च दाननि 22 अक्ट'निफ्राय क'क्राझार समस्तिनि गासैबो जायगा होनजायो गैयाब्लाबो दिनैहाय 120 थासो जायगायाव आङो दावबायबाय बा बेरायहैबाय आरो बेयाव जोंनि दोलोनि बिबानगिरिफोर, जोंनि दोलोनि मावगिरिफोर, लोगोसेनो एनडिएनि बिबानगिरि एबा कार्यकर्ताफोरजों आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरजों लोगो हमलायनाय जादों आरो बेयाव गुबैयै सिनायज्लायनाय हाबाफारि जोङो खालामनाय जादों आरो बेयाव नुदों जे रायजो राजाफ्रा गोसो जानानै गावसोरनो लोब लोबै बाहागो लाफैदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनैनि थारिखआव जों रोखायै बुंनो हायो जे लकसभा बिसायख'थियाव दिनै एनडिए हिसाबै आं दङ आरो एनडिएजों फेर मारिनो हानाय गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा आं नुवाखै। कंग्रेस बिपिएफ बिसोर जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा? आं ओरैहाय बुंनो नागिरदों जे दिनै एनडिए हिसाबै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जिबादि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय हाबाफारिफोर लादों, बिथांखिफोर मावफुंदों, बे मावफुंनाया रायजो राजा जायफ्रा मोननांगौ बे जोबथा एकदम लास्ट सासे सुबुंनिसिमबो दिनै सौहैबाय आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। बे सोरखारनि फारसे गावसिनि फोथायनायखौ लाखिदों, गावसिनि मदद होनायखौ बिथांमोनहा बुंफोरनानै लादों। बेखायनो जों दिनैनि थारिखआव बुंनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो टटेल भटनि बा कास्टिंनि जोङो 70% एबा 70% जों मोनगोन आरो 70% मोनखांनायनि उनाव बेयाव आरो सोरबा राजखान्थि दोलोआ माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आं बेखौ नुहुराखै। बिपिएफआ बुंबाय थादों जे देरहानाया 100% रोखा जाबाय होननानै। बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि बिथांमोनहा माब्लाथो मा बुङाखै। थांनाय बोसोरथामाव गाबोन बिथांमोननि बिपिएफनि सरकार फैगोननो काउन्सिलाव, समफोर फैगोननो, थामले फैगोननो, बे बाथ्राखौनो बुङै बुङै दिनै बोसोरथाम बारहोबोबाय आरो दिनै केन्डिडेट होबाय नालाय, बिजाथि होबाय नालाय, गावसिनि मददगिरिफोरनि गोसोखौ बायहोनायाथ' थिग नङा। बेखायनो थार बाथ्राखौ बिथांमोनहा बुंनो साहस खालामाखै जे दिनैहाय आफाथालानि हा गोमानाय बायदि अबस्था जानानै दं बिथांमोनहा। मानोना गोबां जायगायाव बिपिएफनिफ्राय दिनै इउपिपिएलआव आखाइ हमफैनाय बा लोगो लाफैनाय बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ। चिरां जिल्लायाव नोंथांमोना नुबाय जे थांनाय समाव मन्थ्रि जालांनाय बिपिएफनि लोगो आफादगिरि डिपुटि चिफ जालांनाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै इउपिपिएल दलाव हाबफैबाय आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो दिनै चिरां जिल्लायाव बिपिएफ हिसाबै दिनै लांदां जाबाय होनब्लाबो बुंद्रायनाय जाया। दा बे बेलायाव बोरैहाय माबोरै देरहागोन, 100% बोरै जागोन, बे बाथ्राखौसो दिनै साननो गोनां। ओंखायनो बिथांमोना मा बुङा बेजों खोथा गैया। मथा मथि जोङो 70% टटेल भटनिफ्राय जे जों मोनगोन, कास्टिंनिफ्राय जे जों मोनगोन, बेथ' रोखा।
आरो 70 जौखोन्दो मोनखांनायनि उनाव सोरनिबा देरहानाया बोरै जायो बे अंकखौसो आं मोनथियाखै। नाय जे क'क्राझारा जाहैबाय मोनसे आत्मसन्माननि मोनसे बियो बियाब आरो बेयाव थांनाय 10 बोसोराव जोंनि जे क'क्राझार हिसाबै जिखुनु जोंहा टेसिस दंमोन बे टेसिसनि उल्टा टेसिसआव सासे बिजाथिया देरहालांदों थांनाय 10 बोसोर। जोंनि क'क्राझारखौ लानानै जिखिनि जेंना जेंगोनाखौ दिल्ली दरबाराव जिबायदि नोङो थांनानै हाबा मावहैनांगौमोन फोरमायहैनांगौमोन बे जिनिसा उल्थायै जादों। दा बेखायनो दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव दिनै NDA हिसाबै जों UPPLनिफ्राय आंखौ बिजाथि महरै सायख'दों आरो NDA हिसाबै BJP आरो AJPआ मदद होदों। दा बेयाव क'क्राझार लकसभा समस्तिया जोंनि थाखाय क'क्राझारबासिनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बिनि गोनांथिखौ जोङो थांनाय 10 बोसोराव साफ्रोमबो मानसिफोरा गावनि गोसो गोरबोआव मोनदांदों जे जोङो मानो थाखाय बे समस्तिखौ खोमानानै लादों। दा बेखायनो दिनैनि थारिखआव क'क्राझार लकसभा समस्तिखौ देरहानांगौआ जों साफ्रोमनिबो क'क्राझारबासिफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार आरो बेजों जोंनि क'क्राझार ओनसोलनि गोबां जेंनाफोर BTR सुक्तिनि गोबां जेंनाफोर दफाफोर मावफुंनांगौ दङ। बेजों अनगायै जोंहा दैमा दैसा जोंहा भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोयो भुटान रायजोनिफ्राय ओंखारबोयो आरो हायेनाव गोबां बेबायदि खहा खालामफैयो हा खुरखानायनिफ्राय लानानै लाख लाख हेक्टर हाया दिनै बाला अन्थाइ जाबाय गायजाला बियो आबाद मावजाला रायजो राजाफ्रा दिनै न' गारनानै गामि गारनानै बिथा गारनानै खारनांदों बेबायदि मोनसे थासारि। बेखौ मोनसे पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन आरो बे BTR सुक्तिनि मोनसे दफायाव दङ बेखौ दिनै मावफुंनांगोन। बेखायनो क'क्राझार लकसभा समस्तियाव थांनाय 10 बोसोराव बे सुक्तिनि दफाफोर बे जेंनाफोरखौ लानानै जाय बिथाङा 10 बोसोर MP जालांदों बिथाङा मालाबाबो दिल्ली दरबाराव फोरमायहैयाखै आरो जायनि थाखायनो जोंनि जेंनाया जेंना हिसाबै थाबाय थादों। दिनै NDA हिसाबै जों बेखौनो मोनदांदों जे क'क्राझाराव जोंहा सासे गार्जेन नांगौ आरो बे गार्जेनशिपखौ दिनैहाय रुजुननो थाखाय थियारि जादों। बेखायनो बे क'क्राझार लकसभा समस्तियाव NDA हिसाबै देरहानांगौआ जोबोद गोनांथार। बेखिनियावनो आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिनांगोन मानोना दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दिनै CCBTR फरायसा आफादफोर माहारि आफादफोर दङ बिथांमोनहाबो दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव NDAनि बिजाथिखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा दिनै आवगायबोदों आरो थांखि लाबाय। बिनि थाखायनो आङो CCBTRनि मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मेम्बार अर्गानाइजेसनफोरनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासैखौबो आङो साबायखर जासिदों जे बिथांमोननि बे मदद होनाया थारैनो क'क्राझार लकसभा समस्तियाव क'क्राझारबासिफ्रा जेखौ लुबैदों जे NDAनि बिजाथि हिसाबै देरहाजाथों बे निस्सय मदद खालामगोन आरो बेजों लोगोसेनो राभा हारिनि बिथांमोननि माहारि आफादफोरनि मोनसे जुथाइ आफाद बिथांमोनहाबो दिनै आंखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा अलरेडि थांखि लाबाय मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा फोसावबाय बेनिखायनो बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बा साबायखर आं जासिहरदों। दा नोंथाङा जेखौ बुंदों बेंगलि फेडारेसननिफ्राय जि मदद खालामनायनि बाथ्रा आङो बेखौबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो बिथांमोननि पजिटिभ जिखिनि डिसिसन बे डिसिसनानो जोंनि थाखाय क'क्राझारबासिनि थाखाय जोबोद मोजां मोनसे खामानियाव नांगोन आरो बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आं जासिहरदों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन।
लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।